नै गिदिरखौ नायदो नाय आन्दाज मोनदोंना नोंथांमोना मानैजों मथा मथि सेरसे बारगोनलै बियो मानैजों माबासो जानो हागौ 1.5 केजिसो जाफ्रामनो हागौ मासेयावनो आधा केजिनि बारा दं आरोना बियो थ' लोगोफोर आं दा दंफैयो सोनाब लाइनाव आरोना खुसिया जावगासिनो दं आदैमोना बिथिजाय ओमफ्राय दसेनाव देखायगासिनो ओमफ्राय नोंथांमोना नैबे सिगाङाव नायब्लानो जाबाय माने सिख्लाफ्रा सिगां समाव लाइकि टिकटक भिडिअ बानायोमोन ना लाइकि टिकटकआथ' बेन जाबाय ओमफ्राय दा माने मोनसे एप्स ओंखारदों आरोना बे एप्सनि मुङानो जाहैबाय बन एप्स होनना बुङो ओमफ्राय आइफनावबो जायो ओमफ्राय एन्ड्रइडआवबो जायो आइफनाव पक' होनना बुङो आरोना दा स्क्रिनाव नायब्लानो जाबाय आंनि उइद्र' खालामनायखौ सिख्लाफ्रा माने लाइभ थाबानो फैसा मोनो आरोना दा बोरैहाय बेखौ नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगौ आं खिथालांगासिनो दं दसे उनाव नोंथांमोना नैबे नायबानो जाबाय नै आंनि आर्निंखौ नायदो नै आं $6 बारा दङ स्क्रिनाव नायबानो जाबाय ओमफ्राय दा नै रेकर्डआव नै $10 बानो उइद्र' जायो आरोना नैबेहाय माने जेबो फैसा इनभेस्ट खालामनाङा सिख्लाफ्रा खालि लाइभल' थानांगौ लाइभ थाब्लानो माने फैसा मोनो आरोना बेखौहाय बोरैहाय रेजिस्टार खालामनांगौ आं दसे उनाव खिथालांगासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय आं दायो खुसिया जावनायखौ देखायग्रोनि बिसोर नै आदैमोना खुसिया जावगासिनो दं बिराद खुसिया जावख्रुबग्राखा सोरबाफोर बबेबा गामियाव खुसिया जावग्रा दंबा हायार लेंहरब्लानो जाबाय बिथांमोनखौ ओइ नै मासे मोनलायबाय नै खुसिया बिराद गिदिर गिदिर नै खुसिया ना ओमफ्राय नैबेयाव मनायाव दङ नै मनायाव दे मनाया खुलिदो दे मनाया खुलिनानै देखायदो खुसिया बिगुमा माबाया फुख्रि मालिका बेनो फुख्रियाव दं आरोना नै बिथियाय नै खावसे माने रानो फुख्रिया बोसोरै मोनखायो बेहाय खुसिया दाखालि नायलांदोंमोन आं जावनो होननानै सानफैलायदोंमोन आं मालाय बिसोरा खोथा दंलायखायो बोसोरै जावफैबाय थाखायो आदैमोना वाव नायदो नै खुसिया गोमो जालाय नायदो आयै सालाद जालायनाय नै गोमो गोमो हाब नै बेफोरखौसो मोनजानांगौब्रा खुसिया नायलाय नै हगारजोबदोलै हगारजोबदो जानांला हगारजोबलाय खारबालाय हगारजोब्बाय नै आयौ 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 खुसिया नै वाव नुबाय दा लोगोफोर दे हम दे भिडिअ नुनाय नङाना मना सिङावबा फिसा फिसा नुयो आं दा देखायबाय आरोना बेखौ जावस'बाय माथो देलाय मानै हमनानै देखायलाय ओरैजाय मानै हमनानै देखायब्रा स्ट्रंनो औ नै गिदिरखौ नायदो नाय आन्दाज मोनदोंना नोंथांमोना मानैजों मथा मथि सेरसे बारगोनलै बियो मानैजों माबासो जानो हागौ 1.5 केजिसो जाफ्रामनो हागौ मासेयावनो आधा केजिनि बारा दं आरोना बियो खुसियाखौ जाबा बिदिखौ जानांगौ नै ओरैबायदि गिदिर गिदिर खुसिया नै मादि खारो हाग्रायावबाथाय लागाव मथा मथि मोनबाय 6 केजिसो जागोन बैयाव दंबावो खुसिया ओमफ्राय गुसुं गुसुंलै बिनिया एसे ने थुमफ्रु जाथि नामा खुसियालाय गुसुं गुसुं हा गुसुं गुसुं खुसिया मोनजाफेराखैलै बिदि खुसियाखौ गुसुं जातखौ सब गिदिर जात माबा एखे जाथि गोजा ने खुसिया बाथा नङा माखासेया देरथ'वाखै ओइ गांजेमा नै लोगोफोर কি কয় এইটো অসমীয়া ভাষাত হা অসমীয়া ভাষাত কি কয় এইটো কিবা কি কয় বুজি নাপায় আপুনি অসমীয়া নহয় কি হয় আপুনি আমি আদিবাসী খেকড়া খোৱা যাৰ নাকি খেকড়া পোকা नै গাंजेमा लोगोफोर ओइ কিবাটো তাৰ কি কয় এইটো বিজিটো ওলাইছে না নাই বিজি থাকে না ইয়াতে মানে গাवना होबा बिराद सायोना बे गांजेमानिया गांजेमा खैथा फायसे गांजेमा नाबो मोनसाबा एसे नै ओमफ्राय ना गिदिर गैया गैयालै मागुरफोर गैया मागुर थायालै बेयाव हाखर माने दैया बोसोरै रानो नालाय बेहाय नैबेयाव ना दङ बिराद गिदिर गिदिर ना दं बिसिनियाव माने बिसिना फुख्रिया बिराद मोजां आरो दुब्लिनिफ्राय दै फैनानै बेहाय माबा फैयो नालाय हाग्रानि ना मोनजायो आरोना दै गोलै फैयोना दैबाना जाबा माबा मोनो हाग्रानि ना माने बिदिनो ना सलबो थायो बिसिनि फुख्रियाव ओमफ्राय फुख्रिनि नाबो फिसियो खुसियाथ' थाखायो आरोना एभेलेबेल बैफोर खना खनायाव नागिरलाबायबानो मोनलाबायो जिं जिङाव खुसियाखौ खुसियानि बागान आं दा नोंथांमोननो लिंक हरनायाव नोंथांमोना नैबे थुदो डाइरेक्टलि बे लिंकआव थुबानो जाबाय आरोना नै बेनिफ्राय नोंथांमोना डाइरेक्टलि इमिडियेटलि डाउनलड खालामदो बेखौ डाउनलड खालामखांनायनि उनाव बेहाय नोंथांमोना माखासे बेहाय नै बेखौ आङो प्ले स्ट'रजों डाउनलड खालामसै एन्ड्रइड बा प्ले स्ट'रजों डाउनलड खालामदो ओमफ्राय नै
इनस्टल खालामबाय आं दा नै डाउनलड कमप्लिट जाबाय नालाय डाइरेक्टलि अपेनाव थुदो नै आं दा अपेनाव थुबाय नोंथांमोननो दा लाइभ फोरोंगासिनो आरोना गुगोल दं बेनिफ्राय फेसबुक दं डाइरेक्टलि फेसबुकआव थुब्लानो जाबाय आं दा नै फेसबुकआव थुना होबाय बेनिफ्राय एक्सेप्ट खालामना होब्लानो जाबाय एग्रिमेन्टखौ नै डाइरेक्टलि लडिं जाबाय बेनिफ्राय नै आं आइनि नामाव खुलिनो नागिरदों नालाय हिनजावफोरनिबा बांसिन माने लाइभआव बांसिन फैयो नालाय लाइभ होयोब्ला कइन्सआ ओमफ्राय डाइरेक्ट गणेशवरी बसुमतारी होबाय नै मा होनगोन बेखौ डाइरेक्ट नामा फैखाबाय डेट अफ बार्थखौ सोलायनांगोन डेट अफ बार्थखौ सोलायना लादो नोंथांमोना आं दा बेहाय जानला मोनला होलाबायनोसै आरोना बेयाव 1980 होनसै 1980 जानुवारि नै 1 जानुवारि होबाय कनफार्माव थुबाय बेनिफ्राय फिमेलाव थुदो इन्डिया थाबाय हौवाफोरनिबा मेल हिनजावफोरनिबा फिमेलाव थुदो ओमफ्राय नैबे गोजौआव नोंथांमोना फट' होनांगोन आरोना बेहाय थुनानै आं आइखौ फट' साफायनानै लाग्रोनि र' साफायनोसै क्रपबो खालामनो हायो फट'खौ आं दा नै क्रप खालामबाय ओमफ्राय दा बेखौ साबमिट खालामबाय आं नै साबमिट थुनानै कनफार्म थुबाय फार्स्टआव आपल'ड फट' होग्रो जिखिजाया नैबेखौ आं आपल'ड खालामग्रोबाय नै बेखौ आपल'ड खालामग्रोदो आपल'ड खालामखांनानै नैबेहाय फट'खौ आपल'ड मोनसे खालामबावनांगौ नालाय आपल'ड ए फट' अफ युर सेल्फ बेहाय आपल'ड खालामखांबाय बेनिफ्राय नैबे स्टार्ट टु भेरिफिकेसनाव होदो बेहाय माने फुथुलाया जेरै थिनो बेखौनो खालामनांगोन आरो नाय बेहाय नाय फुथुलाया मा खालामनो थिनदों खालाम बेहाय दसे भेरिफिकेसन नै खुगा सि हा होन ओरै समाव फुथुलाया जेरै खालामदों बिदि खालाम बिदि खालामनांगौ आरो जाबायदां बेनिफ्राय नोंथांमोना नैबे स्टार्ट लाइभआव थुना होबानो बे लाइभ जासिगोन आरोना सेंग्राफोरा नै लेभेल 5 जानांगौ लेभेल 5 बासो लाइभ फैनो हायो बेनिफ्राय नैबे फुथुला बायदियाव थुदो थुनानै नैबे माइ एजेन्सियाव नोंथांमोना आंनि एजेन्सियाव जइन जाब्लानो जाबाय आरोना नैबेहाय आंनि कर्ड नाम्बारखौ होबानो जाबाय हाम्फिनि नुजागोन बेहाय प्रफाइलाव नोंथांमोना बे कर्ड नाम्बारखौ हो होमबाना माने आंनि हट्सआव जइन जानो हागोन आरोना नोंथांमोना हट्सआव जइन जानायनि बनास मोनबाय थागोन नोंथांमोना पार्टियाव जइन जायोब्ला बेहाय 498055 बे स्क्रिनाव होबाय थानायानो लोगोफोर आंनि कर्ड नाम्बारखौ बेखौ इउज खालामबानो जाबाय 08 बेनिफ्राय डाइरेक्ट नै हाम्फिनि फैखाबाय बेनिफ्राय नैबे प्लिज इन्टार एजेन्ट आइडियाव बेयाव क्लिक खालामना हो बेनिफ्राय कनफार्म खालामना होब्लानो जाबाय आरोना बे दा नै बिदि सार्टिफिकेट ओंखारगोन नै बे जाबाय दायो एजेन्सियाव हाबनाय जाबाय बेनिफ्राय आं लाइभ रुम थायोबा नोंथांमोना बनास मोनबाय थागोन आरो आं दा नै एजेन्सि खुलिबाय नालाय नोंथांमोना बै आंनि लिंकआव क्लिक खालामना फैनानै बा आंनि प्रफाइलाव थुनाय लोगो लोगो नैदि प्रफाइलाव थुनाय लोगो लोगो नैबे साइडआव भलिउम रकार बायदि नुजागोन बेहाय थुनानै डाइरेक्टलि नैदि सियाराव हाबफैनो हागोन आरोना बिदि सियाराव हाबनानै थाफैनानै गेम गेलेजायो नैबे अनेक गेम दंखायो नै आं दा माने बे सियाराव हाबफैग्रोबानो जाबाय बेयाव आं नोंथांमोनखौ फोरोंहरबाय थानो हायो आरोना बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव पार्टियाव जइन जानायनिबो माखासे बनास मोननो हायो नै बेहाय रिवार्ड्सआव थुनानै नायब्लानो जाबाय नायनो हागोन नोंथांमोना बेहाय नै पार्टियाव जइन जायोब्ला बेसेबां लाइभ थाबा बेसेबां मोनो नैबे पार्टियाव नायनो हागोन नै बेसेबां मोनो 5000 12000 1000 5000 बेफोरबायदि मोनो आरोना नोंथांमोना पार्टियाव जइन जानानै लाइभ थाफैबानो जाबाय आरो नै बिदि हट्सआव आं हट्स खुलिबाय थायो 24 घन्टा थाबाय थायो आरोना बे हट्सआ थ' लोगोफोर नोंथांमोनाबो डाउनलड खालामदो आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होखानाय दङ थाबैनो डाउनलड खालामनानै लाइभ थाबाय थाबादो आरामसे फैसा आर्निं खालामनो हागोन आरोना नैबे मादैयाबो दायो खुलिसिगोन आं बे मादैनिबो आङो दायो खुलिना होनो नागिरदों लाइभ थाबानो फैसा मोनो नालाय सानसेयाव 2 घन्टाल' लाइभ थानांगौ 2 घन्टा थाबानो $3 मोनखायो आरोना नांगौल'सो दा अ हाबबा हले आंबो फेसबुकाव एगारगोन आरो आंनिफ्रायबो नायनो हागोन मा होनो सुनिता दैमारिया नायबानो मिथिसिगोन आंबो होगोन आरो माबाखौ भिडिअखौ अके ओमफ्राय नै बिथिंजाय नै सिख्लाफ्रा फैसा मोननानै नै मेथाइ जाफैदों मालाय गेमनि फैसा मोननानै इसोर दा लाजिदों आरो इसोरबो गेलेयो गेमखौ नोंथांमोनाबो माने माबाबानो जाबाय सिख्लाफोरनि आइडियाल' माने लेभेल 1आव माबा जायो आरोना लाइभ थानो मोनो ओमफ्राय सेंग्राफ्रा माने 5 लेभेल थांबासो लाइभ थानो मोनो आरोना सेंग्राफ्रा गेम गेलेनानै आर्निं खालामनो हागोन सिख्लाफ्रा माने 30,000 पइन्ट्स मोनो आरोना 2 आवार्स थायोब्ला 1 आवार थायोब्लाथाय 15,000 पइन्ट्स मोनो 15,000 आं दहाय देखायखांबायना नोंथांमोननो स्क्रिन रेकर्ड खालामनानै थ' थाबैनो डाउनलड खालामदो नोंथांमोनाबो डाउनलड खालामनानै आंनि एजेन्ट आइडियाव आंनि क'डखौ आइडिखौ नोंथांमोना बहायनानै लाब्लानो जाबाय आरोना थ' बेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय